गिबियावनो नोंथांमोननि सिंगादाफोरखौ दिनै नोंथांमोननि सिङाव आंनि गोसो आरो बेजों लोगोसेनो बे फैगौ समफोराव जोङो आइजो माहारिया सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों माबायदि माने जोङो जौगानायनि खामानि मावलांनो हागोन बिनि सोमोन्दैबो जोंहा फोरोंगिरि बिथांमोन फैदों ट्रेइनारबो साइन्स डाइनामिक टीमनिफ्राय नुजाथि फैदों आरो बेखौ लानानै दिनै नैबे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा बेनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम खावलायनो सानो दे फैबाय थानाय डिसेम्बर दाननि जि जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो इउ.प सरकारनो जाहाथे नोंथांमोना बयबो रायजो राजाफोरा भट होनानै देरहाहोयो आरो बेनि गेजेरजों बिनि गोनांथियानो जादों जोंहा सोलायनायनि गोनांथि जौगानांगौनि थाखाय जोङो सोलायनो नांगोन आरो जौगानांगौनि थाखायनो दिनैहाय जोंबो आइजो हान्जा जानानै आइजो माहारियाबो गासै बिटिआर ओनसोलावनो दिनै जोङो नांथाब नाजानायनि गेजेरजों बिटिआरआवहाय मोनसे गोदान राजखान्थि हान्जाखौ सरकार सलायहोनो अर्थात इउ.प हान्जाखौ सरकार सलायनो थाखाय आग बारायबोदों आरो बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौबो खावलायो जे नोंथांमोनाबो सोलायनांगौनि सार्थआव जौगानांगौनि सार्थआव फैगौ बिसायख'थियाव जाहाथे इउ.प.नो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोयो आं बेखिनिखौनो गोसो गोरबोजों खावलायो। दा जे इउ.प सरकारा फैयोब्ला जों आइजो माहारिखौ जौगानांगौनि थाखाय अर्थात सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लानानै गोबां जौगानायनि खामानि बा आसनिफोरखौ लानाय जादों मानो होननानै बुङोब्ला दिनै आइजो माहारिया मावनो हायि जेबो खामानि गैया आरो बैबायदि माखासे खामानि जोंनि गेजेराव दङ आखाइनि खामानि माखासे दङ जाय खामानिखौ मावोब्ला जाय खामानिखौ फोरोंथाइ होयोब्ला दिनैहाय जोङो गोबां खामानि मावनायनि गेजेरजों जौगानो हायो न'खर सालायनो हायो गावनि इयुन संसारखौ जोङो दालांनो हायो आरो बेखौ नोजोर होनानै दिनै आइजो माहारिया मावनो हानाय माखासे खामानिफोरखौ दिनै इउ.प हान्जाया सरकाराव फैयोब्ला ट्रेनिं होनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो एरियायाव आइजोफोरखौ फोरोंनायनि गेजेरजों जौगाहोनायनि माखासे खामानिफोरखौ जोङो मावनो लागोन। नैबे 21 नं सालबारि बियाबाव दिनै इउ.प थासारिया बहुत गोजौआव दङ होननानै जों बुंनांगोन दिनै मोनब्रै बेवहाय साब्रै केन्डिडेट दङ मोनब्रै पार्टिनिफ्राय बेनि मादाव दिनै इउ.प हान्जायानो सेथियाव दङ आरो इउ.प हान्जाजों कन्टेस्टआव फैनो हानाय गुबुन पार्टि दिनै सालबारि बियाबाव गैया होननानै जों बुंनांगोन। दिनै 21 नं सालबारि समस्थियाव जे आइजो मोनथायनि सायाव आइजो सांग्रांथिनि सायाव सालबारि जिल्ला इउ.प उमेन सेलहा दिनैहाय मोनसे सुबुं थुबुरमा बावहाय खुंदों दा बे सुबुं थुबुरमानि गेजेरजों नैबे ओनसोलनि नैबे समस्थिनि आइजोफोरखौ आङो गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांमोना आइजोनि मोनथायनि सायाव जि सावरायनो नागिरदों आइजोफोरखौ राजखान्थि भाबै सांग्रां खालामनो थाखाय जिबायदि सावरायनो नागिरदों बे सावरायनो ओंखारनाय मोनफ्रोमबो हाबाफारिखौ आरो हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय आङो 21 नं सालबारि समस्थिनि आइजो बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों खुलुमबाय आरो आसा खालामदों जिबायदि आइजोफोरा लोब लोब नुजाफैदों दा बे हिसाबै आइजो माहारिया जुदि बेबायदि नुजाफैयोब्ला बेबायदि राजखान्थि हान्जाया जे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जायो सक्तिनिफ्राय सक्तिशालिनिफ्राय सक्तिशालिसिन जायो बेखौ जों बयबो मिथिगौ आरो आङो निश्चिन्त जे जोंनि आइजोफोरा सांग्रां जाखाबाय आरो नैबे 21 नं सालबारि समस्थिनि गासै बर'ल' नङा गुबुन गुबुन माने हारिनि आइजोफ्रा खौसे जानानै एबार ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउ.प हान्जाखौ सरकार गठन खालामनो थाखाय माने लोब लोब ओंखारबोखाबाय बे माने रोखा जाबाय आरो কি কব আজি এর বিষয়ে खुलुमबाय नमस्कार নিৰ্বাচনী দিন একেবাৰে দিনেই চমু চাপি আহিছে গতিকে এই দিনকেইটা আমি যাতে অশান্তি নোহোৱাকৈ যাতে আমাৰ নিৰ্বাচনী দিনটো মানে আমি পাৰ কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি সকলো ৰাইজে প্ৰাৰ্থনা কৰিব লাগিব আৰু এইবাৰ আমাৰ ইউ.প দলৰ জয় নিশ্চিত মই একদম মানে একদমকৈ ক'ব পাৰোঁ জয়কালি মোক মানে ইণ্টাৰভিউ লৈছিলে এই বিষয়ত কুৱেশ্যন কৰিছিলে যে ইউ.প দলৰ মানে পজিশ্যন এতিয়া মই একমুখে কৈছিলোঁ
যিহেতু নৱ প্ৰজন্মৰ যুৱক যুৱতীসকল যেনেকৈ উঠি আহিছে গতিকে আমাৰ জয় নিশ্চিত কাৰণ কিয় এনেকুৱা নিৰ্বাচনী প্ৰচাৰ আগতে কোনো ৰাজনৈতিক দলত কোনোদিনে হোৱা নাছিল যিহেতু মই একদম সৰুৰ পৰা মই বিভিন্ন ধৰণৰ আন্দোলন মই দেখি আহিছোঁ ৰোমান স্কিমৰ পৰা আৰম্ভ কৰি আন্দোলনৰ পৰা আৰম্ভ কৰি গতিকে অসম আন্দোলন সকলোৰে যি সোণৰ অসম গঢ়াৰ আন্দোলন আছিলে সকলোবিলাক দেখি শুনি মোৰ নিজৰ অভিজ্ঞতাৰ ফালৰ পৰা মই আজি নিজে নিশ্চিত হৈছোঁ যে আমাৰ সকলো ৰাইজে এটা পৰিৱৰ্তন বিচাৰিছে গতিকে এই পৰিৱৰ্তন বিচাৰি আমাৰ আই মাতৃসকল যিদৰে ঘৰৰ পৰা ওলাই আহিছে গতিকে আই মাতৃসকলৰ আশীৰ্বাদ সহ আমাৰ এই দলৰ জয় নিশ্চিত